Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गोबां मोजां नेचारेल दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथियो आरो लोगोसे जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालाम, लाइक खालाम आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे गाज्रि मोनदोंब्ला नोंथांमोना डिसलाइक खालामनो हागोन। आं दंफैयो खामारपारा गामियाव। बेवहाय मोनसे मोजां भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे एक्सप्लोर खालामनो नागिरनो थांदों। आं फार्स्ट अफ अल बेखौ बुंनो थांदों आङो बेवहाय बे समाजारि भिडिअ, समाजारि मोनसे कमप्लेननि सायाव भिडिअ आरो लोगोसे आंखौ सासे मानसिया लिंहरदोंमोन, आंनो खोन्थादों आरो लोगोसे बे मोनसे पलिटिक्सनि सायावबो भिडिअ बायदि जानो हागौ, नाथाय बे पलिटिक्सनि सायाव भिडिअ जानाय नङा। मानो होनबा जाय सैथो बेखौसो आं एक्सप'ज बा एक्सप्लर खालामनो थांनो नागिरदों रायजो राजाफोर। रंजालि बैसागु गाबोन 14 एप्रिल नोंथांमोना मिथिखागौ आरो बेवहाय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयनिसिमबो एडभान्स रंजालि बैसागुनि आंनि गेदेरसिम खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनसिम अननाय बाहरनाय थाबाय। मोजाङै फालिलां आरो लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। थेंक इउ। खुलुमबाय रायजो राजाफोर, आं दंफैयो खामारपारा गामियाव। आं बे गामियावहाय दिनैजों खेबनै जाबाय। दा नायदो नोंथांमोनखौ देखायनो सानदों आं नैबे लामाखौ। बे लामाया सिगां फैनाय समाव नोंथांमोना भिडिअ नुनो मोनगोन बे लामाया बिराद गाज्रिमोन, नाथाय दायो मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाया बे लामाखौ बानायनानै होबाय गामिखौ। नाथाय आं नैबे मोनसे बेवहाय जि मोनसे खामानि दङ बेखौ आं खोन्थानांगौ आरोबाव फिन बेखौ आं नोंथांमोननिसिम देखायनो सानदों। फैबानो जाबाय। आं मा बाथ्रा बुंनो सानदों, नैबे गामिनि बर्डारा नैबेनो दै, बे जोबथा आरो नैबेनिफ्राय गामि मोनसे गोदान स्टार्ट जाबावबाय आरो बैथिंजायनिफ्राय लामा बेबायदिनो आरो फिन जाबावबाय दानि सरकारा बानायनाय बैथिंजाय। नाथाय नैबे जेराव जे मोनसे मा होनो दै दङ, बे दैनि सोमोन्दै आं खोन्थानि। नोंथांमोना बेखौ माने खोन्थाना होयोब्ला नोंथांमोना गोमोगोन, शकिं जागोन आरोना जे मा जाथाय जादों। आं खोन्थानि नोंथांमोननो। बेजों थांलाय फैलाय गथ' फरायसाफोरनि खामानिया जायो दैलाय बे दालांखौ नोंथांमोना नुदों। एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला दा गथ'फोरा बेजों थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेबो उसुबिदा गैथ'वा, मानो होनबा नैबे दालांनि दारैनो। नाथाय बुजिनो गोनां बाथ्रायासो नैबेसो जे थांनाय 17 बोसोर सरकार खुंगिरि जाहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सरकार दैदेननाया बे खामानिखौ इनकमप्लिट खालामदों। नायदो बेखौ जुम खालामनानै देखाय। नाय, बेनो जाबाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सरकार दैदेननायनि बे जाबाय माने इनकमप्लिट। दा बिथांमोनहा खामानि मावदों होनना बुङो। बिथांमोननि खामानि मावनाया नैबे नायदो, नाय बै बालाखौ देखायहर, बालाखौ। बे दा मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननायनि खामानि मावनायनि नुथाय मावगासिनो दं। नाथाय बेफोर खामानिखौ बिथांमोननि हाग्रामा महिलारि सारमोननि सरकार दैदेननाया मावाखै। बेफोरबायदि सैथो बाथ्राखौ बुंब्ला बिथांमोना सैज' हाया दै, गोसोआव लाखिखा। बे दालाङा मोननै मोनथाम स्किम खालामनानै जाजानाय दालां जाहैदों। बिनिखायनो दा सरकारनि गेजेराव गोबां इरर्स फैयो, बाथ्रा फैयो। दिनै मानगोनां राजिब बांगाल सारनि दैदेननायावहाय, मनु कुमार ब्रह्म ना मा होनो बिथांमोननि दैदेननायावहाय नैबे लामानि जि माने नैबे दालां बेनि जाख्ल'नाय हाबाफारिया बिपिएफ सरकार दैदेननायाव जादों जाहैदों। दा खमावबो 10-15 बिदिनो 20 लाख बायदिसिना खेबथाम खेबब्रैसो जाबाय होननानै आंनो गामिनि मानसिया कमप्लेन खालामहरदों। आरो नैबे खामानिया दिनै बे थाखाफोरखौ जाख्ल'नानै थाबाय आरो बिनि गेजेराव बेखौ दिनैसिमबो मावफुंनाय जायासै। फंबाय बे गामिनि मुङा मा नाम? बे गामिनि मुङा मा नाम? नालागुरि ना? ओमफ्राय नैबेयो बेनो बर्डार ना? अके। स' बेनो आरोना रायजो राजाफोर, नायदो बेखौ बैथिं आलि दं नायदो। स' खामानिखौ दासिमबो बिथांमोनहा फैसा जानानै बे खामानिखौ मावफुंजोबाखै। खार'ना मा? बिथांमोननि बेनो जाबाय खामानि मावनानै जाख्ल'नाय। दिनै सोर जाख्ल'दों नायदो एबार। दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय लोगो बै जरावहाय आं लामाखौ देखायखाबाय नोंथांमोननो। नैबे मोनसे थादों, बे जाबाय मोनसे लामा बानायनायनि मोनसे केपासिटि थायो, बिनि थाखाय बेखौ दोनदों जाहैदों इन्जिनियारफ्रा। आरो बैथिंजाय नायदो, बै बालाफोरखौ नायदो, बे जाबाय लामानि बानायनाय। दा बे मावगासिनो दङ, जागासिनो सोलिगासिनो दं। नाथाय हाग्रामा महिलारिनि सरकार दैदेननाय सारनि
लामाथ' बाद दोन दालांनि बे बानायनाय बेफोर दालांखौ कमप्लिट खालामालासिनो फैसाखौ बरन जालांजोबबाय बेफोर बाथ्राखौ जुदि जों एक्सपज खालामोब्ला बिथांमोननि खर'आव गुदुं जाजोबो आरो लोगोसे बिथांमोननि माखासे आइटि सेल सुबुंफ्रा आंखौ बायदिसिना हेन टेन जमा जानानै बुंगोन जेसेबां बुङो बुं एसेबांखिनि आं बेबायदि एक्सपज खालामगोन नोंथांमोनखौ मिथिबाय ना दिनै आंनि सायाव बायदिसिना बुंनो फैदों बिनि सायावहाय बुंलाय बेखौ माने इनकमप्लिट खालामखो हा बेखौ माने इनकमप्लिट खालामखो दिनै मा होनो नालापारा आरो खामारपारानि जि मोनसे लामा मोनसे गामिनि जे बर्डाराव जे मोनसे दै थांनाय बे दै थांनायनि मोनसे दालां बे दालांखौ खेबनै खेबथामसो स्किम खालामबानानै जाबाय होननानै गामिनि रायजो राजाफ्रा आंनो कमप्लेन हरदों मिथिबाय बेखौ आं दिनै बानायफैदों खेबसेबो आं बानायफैदोंमोन दिनै बेखौ दिनैसिम मानो थाखा फैसाखौ जानानै मानो दिनैसिम बेखौ इनकमप्लिट खालामना दोनदों मानो बै थाखाखौ मानो जानानै ओरैनो दोनदों आरो बेखौ मानो कमप्लिट खालामफिनाखै स' नोंथांमोना बे थाखाखौ जादों हिसाबै नोंथांमोना बेखौ फुरा कमप्लिट खालामजोबनांगौ खामानिखौ मावफुंजोबनांगौ दा बेनि नामैनो जों सेंसन खालामबाय बेखौ थाखाखौ बरना जाबाय आरो बिनि गेजेराव दिनै आरोबाव दायो गोदान मा होनो दालां बानायनो मा बानायनो बायदिसिना फैसा बेफोरखौ जों गुबुन जायगायाव बाहायनांगौमोन दा नायदो बेफोर फैसाखौ नोंसोर जानानै दोनबाय दा बे फैसाखौनो दायो नोंथांमोना जुदि जायामोनब्ला जोङो दिनै बेयाव बानायालासिनो गुबुन जायगायाव जोङो मोजां गोनांथियाव बानायनो हागौमोनलाय नङा होमबा दिनै बेयाव डाबल खरस जायगोन नोंथांमोननि पकेटनि थाखाय बेखौ खालामनानै दोनबाय दिनै बे जायगानि रायजो राजाफ्रा गारि गंसेखौनो लानानै फैनो हाया बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा नंगौना नङा नंगौना बेखौ खेबबेसे स्किम खालामखो खेबनै खेबथाम होनदों नामा नायदो स' बिथाङा जाबाय नैबे नालापारा गामिनि रायजो राजानि मोनसे सासे सोद्रोमा जाहैबाय आं बेयाव खेबनै जाबायना फैनाया औ दिनैसिम दासिमबो बै जाय मानसिया जाख्ल'दोंमोन बिपि पार्टिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनैसिम बेखौ दाबो खामानिखौ मावना होफैयाखै मानि थाखाय खामानिखौ कमप्लिट मावना होफैयाखै बेखौ जों रायजो राजाफ्रा नालापारा गामिनि रायजो राजाफोर आरो लोगोसे खामारपारा रायजो राजाफोर बिथांमोना सोंदों आरो मोनथिनो लुबैदों नंगौना नङा ओइलाय नंगौ सैथो आं बिथांखौ लेंहराखैबो बिथाङा फैदों खोनाफैनानै आरो बेखौ बै बे खामानि मावनायखौ सोर मावदों मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाया ना मावगोना मावाखै आरो बै बे दालां लामाखौ सोर मावदों सोर मावदों प्रमद सारानो मावदोंना दिनै माखासे सुबुंफ्रा मावाखै होनना बुङो बेखौ सोर आद्राखौ इनकमप्लिट खालामनाय सोरनि पार्टिया खालामनाय दिनाव जादोंना जाख्ल'नानै नङा होमबा नायदो रायजो राजाफोर आं दिनै जेबो माने बुंलायनो गैया एगजामपोल होनो गोनां गैया बेनो रिजाल्ट आं नोंथांमोननि प्रेक्टिकेल खोन्थाबाय स' बे जाबाय बर्डार खामारपारा आरो नालापारानि थेंक इउ जै माने बर' हारिनि थेंक इउ औ मानसिफोर थैबाय नामा बेयाव थैबाय नामा सोरबाफोर थैनायाथ' थैयाखै बेखौ खेबथाम खेब्रैसो जाबाय होनदों नामा बेखौथ' सिगांनि माबायाव जायलानि दिनावसो जाहैबाय औ नैबे खामफ्राव बहायनाया औ सिगांनि जायलानि दिनाव ओमफ्राय बोरै माबा खालामदो गैया नुथायथारासैबो उनावबो माबाथारासै जेबो दैयावबो नांथारासै बेनि थाखायनो बिराद प्रब्लेम जाबाय जोंहा